जानो थांगासिनो? दिनै एसेम्बलि जिरायगोन बावहाय मा कुइसन फैयो नायग्रोनोसै बेनिफ्राय बिटिसिआ दासिम मारै सोलिदों बेखौबो नायनोसै नायनायनि उनाव दा आफ्टार सेसन बेनि उनाव रिजाल्टखौ होगोन। सोर बाहागो लागोन हेंथा होगोन बे दिनाव? गासिबो लागोन गासिखौबोथ' थानो थाखाय जों खावलायदों खारन बहुद बेमेजालि जाबाय बेफोर खोथाखौ एसेम्बलियाव मोनथिनो बयबो लुगैयो आरो एसेम्बलिनि थ्रुयैनो रायजो राजाफ्रा मोनथिनो लुगैयो जेरै प्राइम मिनिस्टार आवास यजना दिनै बेसेबां जौखोन्दो हाखो बेफोरखौ मोनथिनो बयबो लुगैयो बे हिसाबै बेफोरखौ सावरायनाय जागोन। हाग्रामायाव बाहागो लागोन बेखौ बुंथ'नो हानाय जायासै आं थारमाने आं आउट अफ माबामोन आसाममोन आं मैया मोनाबिलियावसो सफैदों बे हिसाबै आङो रावखौबो कन्टेक्ट खालामनो हास्लाबासै। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360